Horobian logonya. Oh, ini udah semua. Oh, berapa? Oh, udah. Hinjaw lainnya gitu na. Hinjaw lainnya kayaknya iman fakla bayi jadi. Hinjawखौबो बिदि लायनो थाङाखै खोमा अयथासारनो मा बायदिथार इमान रायबाबो इमान होनबाबो अख्रा थोखाजोब लानानै खारखादो ओमफ्राय फैनांला मा फारसे दंबावो मोननै नंखाया दालाय गांखौ दा खायखौसो नागिरदों बाबाब नोंखौ सासे बेफोरो दा आंनि फाला जाजोबसै खननाय जाबनाय आयै सोरखौ बेबायदि नुखो सेन फोनायफ्रालाय आं थैसिगोन सप्तासेबो थांनाय नङा सेनानो बेजों फोनाखै नोङो खख्लाख्लानो गेन्द्रान्द्रा मोनामजोब्बाय बाबाया सोरखौ लिंहरदों हेलो लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन स' लोगोफोर दिनैहाय जोंहा दुगानि दुस्थ'खौ एसे नायदोलाय आरोना बे मा मावनो नागिरदों दिनै मा खालामनो नागिरदों बहाय थांनो नागिरदों एसे मिथिनानै लाबानो जाबाय लोगोफ्रा आं खोथाबाय दङ बेखौ मानो थाखाय बियो मा सानदों आरोना बेखौ आं खोन्थाबाय दं लोगोफोर स' नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफ्रा गाबनो ओंखाराखै बैखो लाना उन्दुग्राया बिसनायाव लाना उन्दुग्राया गाबनो ओंखाराखै हैनो थाखाय स' लोगोफोर बिथाङा गावनि बाइकखौ फाननो होननानै बुंदों आरो बियो नाथाय मानो फाननो नागिरदों बेखौथ' आंनो खिन्थायाखै जिखुनु बाइकखौहाय गुवाहाटियावसो लायदोंमोन नालाय दा बे गुवाहाटियावनो दखानाव हैनो होननानै ओंखारदों आरो बियो दखानावनो फानहैफिनगोन होननानै दा रायलायखाबायबोनो ओमफ्राय बाइकआथ' बुहुद मोजाङानो दासिमबो बुहुद मोजाङावनो दङ मोजाङैनो सोलिबोखानाय आरो 90%आनो दाबो मोजाङै दं आरो जेबोआनो जायाखै आरो दिनैसिम जेबो कमप्लेनबो गैफेरा आरो बाइकआ दा बिथाङा गोदानै लानो होननानै बुंदों आरो ओमफ्राय माखौ लायो दा बेखौबो आं सोंदोंमोन आरो ओमफ्राय आंनो खिन्थायाखै बियो गाव बुंदों गुवाहाटिनिफ्राय थांनानै आं फैग्रोनि होनदों आरो बिनि उनाव लायनो थांबा आंखौ लांफागोन होनदों आरो स' बिथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय बा आंबो नेनानै थासिगोन माखौ लायनाय जायो फैसा गैया होनबाबो इसोर बिदा फंबाय सानैया बाइकनि फाग्ला मबाइलनि फाग्ला दामग्रानिबो फाग्ला मा जाबावो बिसोरजों गारियानो जेबो जाथाराखै इमान मोजां गारि दिनैसिम जेबो कमप्लेनानो गैया नोंसोरनो बेखौनो लाग्रोबायबा स्टाइलखौल' नागिरो नोंसोरनि आखलानफ्रानो बिदि जायाबा होनानै माजों फैगोन ट्रेनजों लायनो थांबा आं थांफागोन ओमफ्राय रायलायना फैग्रोनायबानो जाबाय जिबाबो जायोहाय गानलांलाबाय बोरायफोरखौनो मारै स्टाइल मारिनानै बायो खोथा लुगैदोंना लुगैयाखै माखौ लागोन हा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो बाइकखौथ' हैबायानो बिनि उनाव माखौ लायनाय जायो लोगोफोरा नेक्स्ट भिडिअआव नायबानो जाबाय